27 तारिखनि सिमी तिनि सिक जरतै बोबा हाइके प्रिपरेशन ना हरै केबिन मुंतरा तंग ताबुकसे जरतै जे ट्रेन जार्नी खाइमान बिसिंग यस बेलायनो हामबाय सिनि दिप्रासा ताय हा दफानि बागै दफाना हामजा तंनाय सिनि सयावै सुबाय तंनाय सिंनो नरनि बिसिंते सिं सुबा जागै तंगो सिनि ककबरक मिडिया चैनल ताय प्रेस मिडिया सोशल मिडिया नरनो पुइलावनो हामबाय जों थानाय 27 तारिखनि सिमी जों अंखरजा दिल्लीआव सिनि ग्रेड बालेनो जों सानै जोंहा जागा सिरिं डेमोन्स्ट्रेशन खायनाय जों अलरेडी ताव फाइ सकबायजाक अलरेडी कानपुर गानाव जों अराउंड 1700 नि ऊपर बरक फाइजागो जागाव सिनि केबें तो कोनो करै केबें तो जों साइमानो गोबांमा बरक फाइगांके विशेष खायनाय একটা বুগি রগ প্রবলেম মানো তামনি মালাই খি সতৈনে নাবো जों লাইন রমনাই মানাবো কিসা প্রবলেম মানো গে কোনো সময় বরক ট্রেন কায়া রক বরক ফাইকেনা খাইমান বরক সাইমান ট্রেন বাইকে আব ইউজ খায়া নাগাবো হাই বাইকে ট্রেন বাইকে সাম খায়া বরক সাইমান বাক সাইমে গে কেবো এই তৈর কম থাঙ্গা অমাহেরক লামা রগ जों लामा लामा जों बा थागै स्टेशन वाइज जों तैदारि तो वो के सिनि जे पेंट्री तो माने बावनो क्लीन खाइनाय खिनक सतैन बे परिष्कार खाइनाय तो मजामान बे परिष्कार खाइनाय जों अमाके खाइ तोइ फायो शुधु शुधु सिनि एकमात्र सिनि ट्रेन एकमात्र बिजी जागाव मतो बिजी रूट लैयां तो के बिजी रूट किसा समय समय सिनि आगन बागै क्रॉसिंग रेनान बागै किसा लेटंगो फाइनेरकनि बिसिंग जे पुरा 13टा डाबानि बिसिंग केबो सा खामियांने रतर तंग बाहि इनफरमेशन ता सा खामिया तो ताउसा पयन्तो जोंगामाय सा खामे कुनो नुगिया खो किन्तु फियाबा केबो वाक मांस साखा बा तक बाहान साखा के अखले चनाय बतो आबाय किसुटा वोमिटिंग खा बा ओवर बिसि साइ खिब गना बा कम जाखा केबो तै नंग यार तंगना का बा किसा गैस प्रॉब्लम मानो बा कबा माने बा समस्या कबा खाना को बेगा दङै बागो सामन बिसिंग नरकनि फाइसिं तै मेडिकल टीम रक बाहाय रिपोर्ट सिनर जों अलरेडी ताबो मेडिकल जों डॉक्टर तुइ फैया जों मेडिकल टीम हनिमै आबनो जों फर्स्ट एड हनो फर्स्ट एड सिनर जों मेडिसिन अलरेडी जों कलेक्शन खाइ दङ
गे जों दिल्ली सगैना तो जों ताइ बिसि करिखा जों दिल्ली सगै पाइबो जोंहा जागा 1-2 दिन फान दंथों सिनि मेडिकल टीम दंनाय जेटा फार्स्ट एड विशेष खायनाय बहक सामाने बहक देरामाने बखक सामाने गोबां आमते बिथि रक जों एरेन्ज खायतो ओके ओके स्टप खायगोन तारिख नि साल हापिका बाहायके तंलायखा बाहायके चालायखा बब किसा साइक्ल दे 27 तारिखनि सिमि जों आरो बादारघाटनि सिमि ट्रेन गासालायखा ताइ जों बिनि जरा हंगांगाय ताबो असु जागाव महंगाबो ताम जागां खासेमि आं तखा ओ जागा असु जरा तिनि सपायका हंगा हरगो बा किसा किसा कष्ट खाय नासुलायखा आरन तैसा सुलाय किसा आरन नासुलाय किसा खाय जों जों सामु किसा तमार जालाय न जों तिनि जरा सिनि बिफ्रा ग्रेटार बिफ्रा लेना जों सानानै हिनि फायमानि जागाव ताबो जरा तै जों बो खाबाय खायनो कष्ट न कष्ट हिया जों मुक्ति माया न माया हिया जाहाथे गचिनि बुबाग्राने एमांनो जों मुख थांखायनानै हिनाय जों आगे खाबाय खुबाय खायनो जों लामरिवै जों ट्रेन गासे खायो ताइ जों ताबो थाङैबा तावासिनि जन्तर मन्त्र बुग्रु सपायना अबन सिनि नासिं माने बजरा जति फायनाय बजरा सबिनाय जों अबन नासिं कामफा दिने बसु खरदा सबिना सालो सबिना साइनिया जों ताबो अर सबिनानि बागै जों ताबो माथुयानो जों खायो गया कष्ट मावनो खायो गया जों बोखाबाय जों खालामला खायना हाजि खुजि थायो जों जन्तर मन्त्र थानायनि बागै जों ताबो आसुबैना बोखा दंनाय दंलायो ताइ आबोनि बागै आं जे जोंनि ताबो जोंनि पारारगो जे जोंनि पारा हांसेरगो जोंनि हांजानाय जोंनि ग्रेटार टिब्रालेन जा हांजानाय जों आशीर्वाद दिने गाहामबाय थांसोगिदो जों जोंनि बुबाग्रानि एमांनि याफ्रि बाथानिवा जोंनि याफ्रि गाहाम जोंनि फराव गुबै बायसिरो खबै जोंनि ग्रेटार टिब्रालान सान्दानिवा जों सुबाखो जेने खाया खाबुजिया वासुंनाय रोङिया उइ दंनाय रगो जोंनि म हाहाय नुहुरै बर'बो हायनो जों हायगायनो हायतु जोंनि थानजावा थानजानो नांगौ जों जोंनि बुबाग्रानि एमांनो मुख थांखायनानै हिंगाय जों थानजानो नांगौ थानजानो फायबायतो ताइ जों सबै गाहाम गोरोबलायनो जोंनि ग्रेटार टिब्रा सानैनानै आबोनो जोंनि गुबै आबोनो जोंनि भान जों जोंनि बुखावा जान नांखाय जान नुनाय थैरि नांखाय थैरिनाय तब जोंनि हानि ग्रेटार टिब्रालेन जों सानमानि गायसा मजनता आबोनो जों साक्सेस खुलगाय फायनानै ताबुक जरा जोंनि बुखावा वान सुबै दं बे बेलेना खामबाय आसनानि मिनिसिनो